जेब्ला गाव गावनि बिमा बिफाया सासे फिसाजोखौ बिलाइहरो, अब्ला बे समाव सिखा रुवा दाबा नोङो माब्लाबाबो दा हरफा लोगोफोर, मानोना बेबादि हरफानाय न'खराव गोबां नांलाय खमलाय आरो गोजोन गैयै जायो, अराय सम दुखु मेगनाव मोदै लानो गोनां जायो। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि बिदिमारि इउटुब चेनेलावहाय मोनसे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय आरो खुलुमनाय आरो अन्नाय गोसो गोरबोजों जासिहरनाय थाबाय। स' आङो दायो लोगोफोर नोंसोरनो मोनसे क्लिप देखायलांगासिनो दङ। बे क्लिपखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो, जोबोद इम्परटेन्ट आरोना बे भिडिअआवहाय लोगोफोर। जेनाखिहाय जेरैहाय फिसाजो बिलायोबा मा जिनिसखौ हरफानो मोना आरो फिसाजोआ फिसायनि न'आव बिमा बिफानिफ्राय मा जिनिसखौ लाबोफानो मोना, बेनि मोननै मोनथामसो नेम खान्थिफोर नैबे भिडिअआव नुनो मोनगोन। आङो नोंसोरनो नैबे क्लिपखौ देखायलांगासिनो दङ। बे क्लिपखौ स्किप खालामाजासे नायलांदो लोगोफोर। अन्नानै आंखौबो हाजासे सापर्ट खालामदो लोगोफोर। आरो माबाफोर भुल बा गोरोन्थि जादोंबा नुदोंबा कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। खुलुमनाय थाबाय माबाफोर भुल जादोंबा। आरो आंखौ हाजासे सापर्ट होदो लोगोफोर। लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोफोर। आरो आंखौ हाजासे मदद होदो, जाहाथे नोंसिनि मददजोंनो मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअ नि क्लिपफोर लाबोनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो लोगोफोर, जाहाथे बोलो मोनो आरोना। आरो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगोफोर, मानोना बयबो नुनानै सोलोंनानै बा मिथिनानै लानो हायो, बिनि थाखायनो आरोना। लोगोफोर, जेब्ला सासे जुलि जागोदान बर' आइजोनो गाव गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया मा मा मुवा बेसादखौ हरफानो मोना, नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। लोगोफोर, जेब्ला गाव गावनि जोनोमगिरि बिमा बिफाया गाव गावनि फिसाजोखौ गुबुननाव बिलाइहरो, अब्ला बे समाव बिमा बिफाया हरफानाय सिन्दुर आरो बाहायखोन्दा आसान थारखा गहेना बेफोरखौ माब्लाबाबो लांफानो नाङा आरो गाव गावनि बिमा बिफाया गाव गावनि फिसाजोनो बेफोरखौ माब्लाबाबो दाहरफा लोगोफोर। आरो लोगोफोर, सासे जुलि जागोदान बर' आइजोआ गिफ्टआव मोनफानाय सिन्दुरखौ माब्लाबाबो फुननो नाङा। नोङो गाव गावनि रांजों बायनाय फैसाजोंसो फुननो नांगौ। आरो लोगोफोर, जेब्ला गाव गावनि बिमा बिफाया सासे फिसाजोखौ बिलाइहरो, अब्ला बे समाव सिखा रुवा दाबा नोङो माब्लाबाबो दा हरफा लोगोफोर, मानोना बेबादि हरफानाय न'खराव गोबां नांलाय खमलाय आरो गोजोन गैयै जायो, अराय सम दुखु मेगनाव मोदै लानो गोनां जायो। बेनिखायनो लोगोफोर, गाव गावनि फिसाजोनो जुलि जानाय एबा बिलाइ हरनाय समाव माब्लाबाबो बेफोर बेसादखौ दा हरफा। आरो गाव गावनि बिमा बिफाया बे मोनसे बेसादखौ हरफानो नाङा, जेरै हासिब जारु, बेफोरखौ माब्लाबाबो गाव गावनि बिमा बिफाया हरफानो नाङा, मानोना हरफायोब्ला फिसाजोनि जिउआव गोबां बेले बेजे बा गोजोन गैयै जायो। आरो लोगोसे गाव गावनि फिसाजोनो बिमा बिफाया ताला साबि बे मोनसे बेसादखौ माब्लाबाबो हरफानो नाङा, मानोना बे बेसादखौ हरफायोब्ला अराय सम फिसाजोनि जिउआ ताला मारिनाय बायदि जायो। बेनिखायनो बे मोनसे बेसादखौबो माब्लाबाबो दा हरफा लोगोफोर। बेफोर बेसादफोरखौ गाव गावनि बिमा बिफाया आरो फिसाजोआबो माब्लाबाबो लांफानो नाङा। आरो लोगोसे गाव गावनि बिमा बिफायाबो फिसाजोनो बिलाइ हरनाय समाव माब्लाबाबो बेफोर मुवा एबा बेसादफोरखौ हरफानो नाङा। लोगोफोर, बेफोर माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानांगौआ जों बर' हारिया जोबोद गोनांथि लोगोफोर। दिनैनि मिथिनो गोनां आपडेटफोरानो बेनोमोन लोगोफोर, नेमखान्थिफोरा बेखिनियानोमोन। आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय thank you so माच लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। Love you all, thank you so much.